गोदाननिफ्राय गोदान जोंनि बर' हारियाव आफाद जोनोम होनाया मोनसे आखु। जेरैबायदि गोदाननिफ्राय गोदान आफादफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव जोनोम होदों, थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ फिसा फिसा बाहागोआव दिनै गावस्रा होजोबनानै दोनदों। दिनै जोंनि बर' हारियाव जोंनि न'खरावनो मोनथाम पलिटिकेल पार्टी दङ, बिपिएफ, इउपिपिएल आरो एपिपि। थिग बेफोरबायदिनो दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि बिखायावबो मोनथाम फरायसा आफादफोर दङ, एबसु, बनसु आरो बिएसइउ। दा दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय जोंनि बर' हारिनिनो मोनथाम पलिटिकेल पार्टीनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला 2003 10 फेब्रुवारि मानगोनां बिएलटि ब्रादार्स मोनखौ लानानै बानायनाय जा बिटिसि एकर्ड आरो बे बिटिसि एकर्डखौ दथि फारिलाइनि मोनथाय होनायजों लोगोसे बिटिएडि एरियाखौ लानानै पलिटिकेलि रुलिं खालामजेननो हानाय माखासे मोनथायखौ लानानै फैनो हादोंमोन, जेराव जायनि थाखाय बे बिटिएडि एरियानि सिङाव मोनसे पलिटिकेल पार्टीखौ जोनोम होनांगौनि मोनसे दायित्व फैदोंमोन, जेराव बिटिसि एकर्डनि उनावहाय बिपिएफ मोनसे पलिटिकेल पार्टीया जोनोम होजादों। थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रीमेंट एनडिपिनि गासै जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर पिस एग्रीमेंट खालामनायनि सिगांनिफ्राय जों बर' हारिनि सानैसो गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा एन्टि बर' एन्टि ट्राइबेल नन ट्राइबेल हारिनि माखासे डार्टि माइन्डेड लिडार्स दैदेनगिरिफोरजों इउनाइटेडलि जों बर' हारिनि माखासे बेसेनफोरखौ आन्दोआव फालांगि खालामनानै गावबागावनि माखासे मुलाम्फा लाखुमानाय बे माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै एसे फोरमान मोननो थांगासिनो दङ। जाय बिटिआर पिस एग्रीमेंटनि उनावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि बिखायाव गोदानै मोनसे एपिपि बायदि पलिटिकेल हानजा जोनोम जानायाबो बा जोनोम होजानायखौ लानानै जोबोद साननो गोनां बाथ्रा दङ। थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रीमेंट एनडिपिनि गासै जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर पिस एग्रीमेंट खालामनायनि सिगांनिफ्राय जों बर' हारिनि सानैसो गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा एन्टि बर' एन्टि ट्राइबेल नन ट्राइबेल हारिनि माखासे डार्टि माइन्डेड लिडार्स दैदेनगिरिफोरजों इउनाइटेडलि जों बर' हारिनि माखासे बेसेनफोरखौ आन्दोआव फालांगि खालामनानै गावबागावनि माखासे मुलाम्फा लाखुमानाय बे माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै एसे फोरमान मोननो थांगासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां जेंना जेथोफ्रा गोग्लैसोजोबनानै दङ आरो बै दिनैसिमबो सुस्रांनानै लानो हायै बै जेंना जेथोफोरनि माखासे इसुनि बाथ्रा बुङै जों बर'निनो गोबां लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागावनि माखासे सुबिदा बाजि माखासे मुलाम्फाखौ दिनै लानानै सिरि उन्दुस्रिनानै दंगासिनो दङ। दा बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ जेब्ला मोनहासवा मोनो, अब्ला बै समाव लाजिया फांजिया फिन आरोबाव रायजो राजानि सिगाङाव गसंफैनानै रायजो राजानि सेराव फैनानै बर' हारिनि सुस्रांनानै लानो हायै माखासे इसुनि बाथ्राफोरखौ बुङै गावबागावनि मोननांगौ मोनथायखौ मोनफिननो नाजानाय लानो नाजाफैनाय माखासे गोदै रावफोर। दा दिनै बर' हारिनि रायजो राजाफोरनि बे गोथार बेसेनखौ जाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय गावनि माखासे पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय गोदै बाथ्रा बुंफ्लानानै दिनै माहारिबादि बाथ्रा बुंनानै रायजो राजानि बेसेनजों दिनै गेलेदों, बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा सानसे समाव गावबा गावनो खुल्टिं हैनांगोन। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। हारिनि उदांस्रि हारिनि रैखाथिखौ लानानै दिनै एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दानलाय सुलाय खालामबोनांदों, दावहा नांबोनांदों आरो गोलाव सम बर'नि जा मोनसे आन्दलन, जा मोनसे सोमावसारबोनाय, बेनि उनावहाय जोंनि बर' हारिया बिएससि, बिटिसि, बिटिआर बायदि मोनथाम गोजोन गोरोबथाखौ खालामबाय। नाथाय दिनैनि बे समसिमहालागैबो जों बर' हारिनि जा थांखि बियो जाफुङाखै, आद्रा जानानै दङ आरो बे थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि बे थांखिखौ दावहा नांनायाव दैदेनगिरि महरै जोंनि बर' हारिनिफ्रायनो गोबां माखासे दैदेनगिरिफोरखौ बिबान होदोंमोन आरो बै बिबानगिरिफ्रा
बड'लेण्ड मुभमेन्टआव दिनै स्टेन्ड खालामनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ दैदेननो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दिनै जाफुंसार खालामनांगौनि थाखाय जेसेबांखिनि आन्दलन खालामनायाव जायफोर बर' फिसाफोरा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दैदेननो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। बै सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि मुंजोंसो बै बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनै साफा साफा सोरबा पलिटिकेल लिडारनि आबुं महरखौ मोननो हादों आरो गोबाङा गोबां रोखोमनि आबुं महरखौ मोननो हादों। आरो बेनिनि गेजेराव माखासे माने रांनि लालस, माखासे मोनथायफोरनि लालसाव दिनै जोंनि बर' हारिनि जा मोनसे थांखिनि बेसेनखौबो दिनै बेसेनलेस मानहानि खालामनानै दोननाय जों दिनै नुनो मोनसै। नाथाय दिनै ओरैबायदि बर' लिडार्सफोर दङ जाय माखासे बर' लिडार्सफोरा गावसोरनि माखासे मोननांगौ मोनथायखौ मोननो थाखाय आरो बै मोनथायखौ लानो थांनायाव फेलें जायोब्लाबो माहारिबादनि बाथ्रा बुंनानै फिन आरोबाव बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि नोजोराव गोसो मोदोमाव मोनसे गुबुंले बारहावा सोनानै दोननो नाजाबावनाय। पुलिस आर्मि सिआरपिजों बुग्लुं सुग्लुं खालामजानानै सिथार जानानै गावथार जानानै 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा दिनै सिथार जाबाय। 20,000नि बांसिन दिनै बर' फिसाफोरा जोबथेसालियाव थाखांनायनि उनावहाय बे मोनसे फिसा बाउन्डारिनि गेजेराव जोंनि बे सादारन बिटिसि बायदि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमखौ जुदि जों मोनदोंब्ला, जाय बर' फिसाफ्रा जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थांनानै, जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांनो थांनानै गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बर' हारिनि थाखाय बाउसोमलांबाय। आरो जेसेबांखिनि बर' जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय, बर' हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै गुबुनजों दावहा नांनानै गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिनि थाखाय दिनै बाउसोमलांदों। बै जोंनि बर' हारिनि थाखाय, बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय गुबुनजों दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानांनाय बै बर' फिसाफोरनि गोथार जिउमाखौ जुदि एसेब्लाबो जुदि मान होयोब्ला, सनमान होयोब्ला, बिसोरनि थैनाय सानाव, बिसोरनि जोनोम सानाव, बिसोरनि मुसुखानि सेराव आलारि बाथि फोजोंहैब्लाल' जानाय नङा। बिसोरनि जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांलांनाय बै जिथु गोथार सानस्रि आरो सोदोमस्रि, बेखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रा हार्ट एन्ड सोलाव लानो रोंनांगोन। दिनै बे सादारन बिटिसि काउन्सिलाव सादारन पलिटिकेल इस्युखौ लानानै जघन्य थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेलि डार्टि माइन्डेड गेम प्ले गेलेनायखौ जोङो थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय बांसिनहाय नुनो मोनदों। दिनै सोर लिडार्सनि दैदेननाय बेफोरबायदि गाज्रि मोनसे डार्टि पलिटिकेल गेम प्लेया दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाव सोमजिदों, बेखौबो जोङो एसेब्लाबो हमदांहरनो हायो। दा बुंनो गोनां बाथ्राया बेनो, बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बै मुंख्लंफोरनि बेसेन गोसा जिउमाखौ जुदि मान होनो रोंगौब्ला, फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ, इउनाइटेड जानानै बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा थांखि, जा सिमां, बे थांखि सिमांखौ जाफुंहोनायनि थाखाय खौसेथियै मोनसे थांखि लानांगौ।